दिनै हाग्रामा महिलारि सारनि मावनायजों दिनै प्रमद बन्धु बिथांनि मावनायजों खुनु 1% मिलाया रायजोफोर हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेसेबांखि डेभेलप मावदों नङा होमब्ला प्रमद बर'आ नैबे 5 बोसोर गावनि सरखार दैथिंनायाव 50 बोसोरनि जेनाखि डेभेलप जानाय बे डेभेलप जानायखौसो फासयनायनि प्रमद बर' बिथाङा खामानि मावदों रायजो अलरेडि दैयाव दोबैबाय थानाय नावा गंनै जा गंथाम जा जेब्ला दोबैखानानै दंखायोबा बेखौ बोखांनाया एसेबां गोरलै नङा दा आं बुंदोंना रायजो राजाफोर प्रमद बर' बिथांनि रावा माब्लाबाबो माने खुथ्रु खुथ्रा नङा स्लिम स्लिम बिथाङा बिराद रेन्दा होनायनिफ्राय डाबल माने स्लिम स्लिम बाथ्रा बुंनो हायो रायजो राजाफ्राबो एकदम सारा माने जोंनि BTC आवनो हक माने गुबुन जायगायावनो हक माने बिथांनि आखल बिथांनि बुंनायफोरखौ मोनथियो आरो नङा होमबा रायजोफोर माने आं बुंखादों मोनसे रेन्दा होनायाव गामसा दुथिखौ बोयोब्ला थाबथायो होननानै नङा होमबा खिन्थु प्रमद बर' बिथांनि जेनाखि बुंनाय बाथ्रा बिथांनि जे बाथ्रा बै बाथ्राया माने बिराद माने स्लिम स्लिम आरो रायजो राजाफोर बेखौ रायजो राजाफ्रा एसेब्लाबो मोनथिखागौ नङा होमब्ला मोनथिखायो मोजाङै नङा होमबा दा बिथांनि जेनाखि गोदै जेनाखि रेन्दा होनाय बाथ्रा बै बाथ्राफोरखौ लानानैनो जोंनि BTCनि सारा रायजो राजा नङा होमब्ला बिथांमोनाबो दिनै मा जादोंमोन एकदम बे दांस्रां सोरां मुलुगावनो नङा होमब्ला सानथिं बाथिङावनो माने खोमसिफोर बायदि आन्दायनांगौ जादोंमोन सौदाव सौसि जादोंमोन बे दांस्रांब्लाबो प्रमद बर'नि रावाव रायजोफोर नङा होमब्ला दा खोमसिबाथ' मा जाबावगौमोन नङा होमब्ला दा सोराङावनो प्रमद बर' बिथाङा रायजो राजाफोरखौ गोजाव होदों आन्दाय होदों सौदाव सौसि खालामहोदों जायनि थाखाय दिनै जोंनि BTC आव बिराद गाज्रि अबस्थाया जादों आरो रायजोफोर नङा होमब्ला दा जोङो बेखौ सिन्था खालामनांगौलै रायजोफोर नङा होमब्ला दा बिथांमोननि बुंनाय राव नङा होमब्ला जे बाथ्राफोरखौ माब्लाबाबो सिमाङाव सानफेरा नङा होमब्ला बै बाथ्राफोरखौ बिथांमोनहा लाबोनानै माने बिराद गोजाव होयो आरो जेरखम बै अख्रांनि मा होनो जोमैफ्रा जेरखम बिरो माने बैफोरबायदि जोंनि मानसिनि जेनाखि मा होनो साननाय हनायखौबो बिथांमोना एकदम सोलायहोयो बिरहोनो हायो रायजोफोर आरो गोदोनाय नावनि बाथ्रा नङा होमब्ला दा दिनै गोदोनाय नावखौ बोखांनो गोबाव सम नांगौ होनदों प्रमद बन्धु बिथाङा खिन्थु जोंनि थाखाय एबा BPF दोलोनि थाखाय गोबाव सम नाङा दा दिनै गोदोनाय नावखौ बोखांनो थाखायनोथ' जोंनि BTCनि साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा आरो गुबुन गुबुन हारिनि बिदा फंबाय रायजो राजाफ्रा दिनैहाय बै गोदोनाय नावखौ थाबैनो बोखांनो होननानै साखाफारा जादों जायनि थाखाय दिनै सोरांबानो प्रमद बर' आरो बै फदम बिबार आरो बबेबा आखाइफोरखौ नागारनानै दिनैहाय मोनफ्रोमबो मिथिङाव हानजा हानजा माने मोस्रोमफोर बायदि लिलि लाला नांगालनि सावगारि थानाय आर'नाइखौ गाननो गोनां जादों जायनि थाखाय गोदोनाय नावखौ बोखांनो बिदिब्ला बेसेबां टाइम नांगोन रायजो राजाफोर नङा होमब्ला टाइमथ' नाङा दा दिनै बेखौसो सिन्था खालामनांगोन दिनै प्रमद बर' बिथांनि जेनाखि नाव बै नावा दिनै गोदोनायल' नङा बिथांनि नावा ओरैबायदि गोदोगोन रायजोफोर बेखौले सिन्था खालाम दा बिथांमोननि नावा ओरैबायदि गोदोगोन रायजो राजाफोर मोनसे सल' आं खिन्थानोसै आरो दा प्रमद बर'नि गासिबो मावनाय बुंनाय साननायफ्रा गासिबो अभारखा नालाय दा बिथांनि बै नावआवबो जेसेबांनाखि केपासिटिनि लड होनांगौ बिथाङा अभार लड होबाय रायजोफोर रायजो राजाखौ जेसेबां नावआव थिखोनांगौ बिनिफ्राय अभार थिखोबाय नङा होमब्ला दा बेथ' अभार जागोन बै नावफ्रा नङा होमब्ला थिग बिदिनो फुरा लड लानानै मोनसे लैथोखौ बारनो होननानै थांबाय प्रमद बर'नि नावा रायजो राजाफोर दा मा जाहैखो थाङै थांनानै लैथो गेजेर मोनहैबाय लैथो गेजेर मोननायनि उनाव मा जाखो फुरा लड जानाय नाव नालाय बे दाना मा जाखो नावानो गेजेराव एकदम ख्राब बायनानै दंस' जाबाय आरो गोदोलांबाय बै नावा रायजोफोर दा गोदोलांबाय नालाय माने सेस जाबाय काहानिया बेयावनो आरो दा नावा गोदोबाय रायजोफोर बै नावा गोदोनायनि उनाव बेखौ सोर बोखांबावनो जेनेबा साननानै लादो रायजोफोर बै इंलिस फिल्मनि टाइटानिक फिल्मनि नङा होमबा दा बै समाव टाइटानिक फिल्मनि नावा मा रोखोम गोदोआमोन दा बै नावआवबोथ'
बिराद बायस'नानैसो गोदोदोंमोन नङा होमबा रायजोफोर दा बायस'नानै गोदोनायनि उनाव बेसेबांबा गोथौफोराव गोदोनानै दं दिनैसिमबो दा दिनै रावबो बेखौ बोखांनो हाया आरो बोखांला जिहेथु दिनै बै बायस'नाय नाव दा दिनै बिदिनो थिग प्रमद बन्धु बिथांनि जेनाखि नाव माने सरखार बै सरखाराबो दिनै टाइटानिक नावफोर बायदि माने बायस'नानै गोदोनो थांगासिनो दं आरो बै बायस'नानै गोदोनाय नावखौ रावबो फाग्लायाबो माने बोखांनाय नङा आरो जिहेतु बे सलिला रायजोफोर दा आरो नेक्स्टआव मोनसे भिडिअ नायदो प्रमद बन्धु बिथांनि आरो बिनि उनावबो सावरायबावगोन जाय बिथांमोना दिनै हारिनि थाखाय हेंथा खामानि मावग्रा जाय बिथांमोना हारिनि जौगानाय बाथ्राफोरखौ सानै बेबायदि मानसिफोरजोंसो बिथाङा राजखान्थि सार्थनि थाखाय लोगो जानानै खामानि मावो बिनि बादै जेबो गैया एख' रायजोफोर नुबाय दा प्रमद बन्धु बिथांनि राव होनदों जेनाखि रावा माब्लाबाबो अनला खारियाव आगान थाया नङा होमब्ला बे अनलायाव हाजारखि आगान दोन होननानै गाफ्लेबाय था माने माब्लाबाबो बै अनला खारियाव आगान थाया रायजोफोर प्रमद बन्धु बिथांनि रावाबो माने सेम जेखि बुङा माने उल्थायले दाउ बेलथायले खासि होननायफोर बायदि आरो बिथांनि रावा आरो माने जिर' जेखि बुङा माने जिर'आनो आरो दा जोङो सिन्था खालामनो रायजोफोर नङा होमबा दिनै BTC आव बेसेबां ग्रें ग्रें जादोंमोन हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव नङा होमब्ला रायजोफोर दा दिनै थगाय थसि प्रमद बन्धु बिथाङा नैबे BTC आव फैलायबाय दान्दिसे सम नङा होमब्ला दा दान्दिसे फैनायनि उनाव दिनै BTC आ मा अबस्था जाखो जाय हारिया एबा जाय बिथांमोनहा जोंनि हारिखौ मोजां मोना जाय बिथांमोनहा जोंनि हारिखौ अराय सम नासयो जाय बिथांमोनहा जोंनि हारिखौ फोजोबनायाव मदद खालामो दिनै बै बिथांमोनखौसो प्रमद बन्धु बिथाङा जायगा होनानै जोंनि BTC खौ दंस' खालामनायाव मदद खालामो रायजोफोर बे हले सिदा बाथ्रा दिनै बिथाङा हाग्रामा महिलारि सारखौसो बुंदों नङा होमबा दिनै हाग्रामा महिलारि सारनि मावनायजों दिनै प्रमद बन्धु बिथांनि मावनायजों खुनु 1% मिलाया रायजोफोर हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेसेबांखि डेभेलप मावदों नङा होमब्ला प्रमद बर'आ नैबे 5 बोसोर गावनि सरखार दैथिंनायाव 50 बोसोरनि जेनाखि डेभेलप जानाय बे डेभेलप जानायखौसो फासयनायनि प्रमद बर' बिथाङा खामानि मावदों रायजोफोर सिदा बाथ्रा दिनै मा जादों जोंनि BTC आव मा जादों बिजनेसनिफ्राय लानानै गासिबो एभ्रिथिं बिजनेस बायदिसिना साख्रि बाख्रि माबा मोनसे नङा होमबा गासिबो दिनै मोनसेबो माने डेभेलप गैया आनडेभेलप जोब रायजोफोर बिदिबा नैबे प्रमद बर' बिथाङा जुदि फैगौ समाव जुदि BTC आव जायगा लानानै एबा शिफ्ट जानानै थानांगौब्ला बे BTC आबो थाया आरो जोंनि बर' हारिया बबेबा जायगा बबेबा बाजाराव थांनाय मानि जंखायनाय नामानि थेख्लाय जागोन बेखौ सिन्था खालामग्रा रायजो राजाखौ सिदा जाखादानो नङाबा आरो जुदि बैफोरबायदि जानांगौब्ला सिन्था खालामब्लाबो मोननाय नङा रायजोफोर आरो गोदानै जिउ होफिननांगोन बै जिउ होफिननानै माबा मोनसे सोरजिनो थाखाय बोसोरै बोसोर मानसिया जेल जाबावनांगोन जिनाहारि खालामजाबावनांगोन बेखौ सिन्था खालामनानै ला रायजो राजाफोर आरो गोबां बर' बिमाफ्रा फिसा खोमानांगोन गोबां बर' बिमाफ्रा फिसाय खोमानांगोन आरो गोबां बे जोंनि जाथावै जाथायफ्रा माने जानो थांगासिनो दं होननानै जों साननांगोन जुदि बै आं बुंनाय बाथ्राफ्रा फिउचाराव एबा भबिष्यतआव जायोब्ला